गोजोन्थों आंनि मुङा मदन नार्जारी आं बुरासारा बिसिडिसिनि भाइस चेयारमेन जे थांनाय 2022 सननि 18 तारिख डिसेम्बराव अग्रदूत बार्ता जे निउसाव पेपाराव रिलिज जानाय जे बाथुरि बे बाथुरिया भित्तिहीन जों बुरासारा बिसिडिसिनि जानानै जोङो दिनैहाय पलासगुरि बुरासारा बिसिडिसिनि सिङाव थानाय पलासगुरि गामि बे पलासगुरि गामिनि गामिगोरा बिथांनाव जोङो फैदों आरो बेफोरनि सोमोन्दै जोङो सुलाद लाफैदों आरो जे पलासगुरि गामियाव जे प्रधान मन्त्रि आवास योजनानि नामावहाय जे रां 2-3 हाजार बिदों होननाय बे बाथ्राया नंखाय आरो पलासगुरि गामि हिसाबै जिखिनि 2011 इकनमिक सेन्सासआव आईडी फैदोंमोन बेखिनि आईडीया सिगाङावनो मावजाग्रोबाय सिगाङावनो मावखाजोबबाय बहाय आईडी गैयैनि खारनाव जोङो न'खौ मावनो हायाखै आईडीखौथ' जों चेयारमेनफ्रा बानायनो हाया दा बे हिसाबै 2018-19आव जालांनाय लेब आउट हिसाबै दिनै पलासगुरि गामि हिसाबै 40टा आईडी मोननो हादों बे आईडीखौ दिनै मावनो थाखाय आखायाव जोङो लादों दा प्रसेसा जेरखम बादि मावनांगौ लिंक खालामनांगौ जों बेखौ मावगासिनो दङ आरो जे सीमा मार्डि होननाय पलासगुरि गामियावहाय जे अरुणोदय स्किमखौ 3-4 मोनदों होननानै अभियोग खालामदों बे एखेबारे नंखाय पलासगुरि गामि हिसाबै 15 जन महिलाफ्रा अरुणोदय आसनिखौ मोनगासिनो दं जे सीमा मार्डि होननाय 4ल' मोनदों होननाया बियो एखे नंखाय भित्तिहीन बियो आरो पलासगुरि गामियावनो सीमा मार्डि मुंनि गैया होननानै दिनै जोंनो पलासगुरि गामिनि गामिगोरा बिथाङा मिथिहोदों बियो नंखाय होननानै आरो पलासगुरि गामि हिसाबै जे उन्नति जायाखै होननानै बुंनाय रावा बियो नंखाय थांनाय 3-4 दाननि सिगांसो जोङो पलासगुरि गामि हिसाबै पलासगुरियाव गामि हिसाबै मोननै एलपि स्कुल दं मोननैबो एलपि स्कुलाव जोङो लेन्ड डेभेलपमेन्टनि MGNरेगायाव सोनानै खामानि मावना होदों बेफोरो जों बुरासारा बिसिडिसि हिसाबै जोङो पलासगुरि गामियाव जेसेबांनाखि आसनि फैयो जों मोनसेबो गालाङा जों जेखौबो समानैनो रानना होयो बुरासारा बिसिडिसि हिसाबै जोंनि क्लियारिफिकेशना बेनो কিবাটো মাৰি গৈছে এইটো মিঠা কথা এটা একো নহয় মানে আমি জানে মিডিয়াবিলাক মাতিলেহে আহিব এনে যে নিজে নিজে আহি যদি ঘৰত বেলেগ বেলেগ ঘৰৰ সোমাই যায় সুধি যায় এইটোতো মই বিশ্বাস নকৰোঁ এইটোতো বেলেগ আমাৰ পলাশগুৰি গাঁৱৰ কিয় যে মোক জনোৱা নাই যে আজি মিডিয়া আহিব বুলি একো কোৱা নাই নিজে নিজে আহি ঘৰে ঘৰে মানে সোমাই এই কথাটো লিখি লৈ গৈছে এইটো আমাৰ গাঁৱৰ মানুহেই নাই এইটো কোন গাঁৱৰ মানুহ এটা আমাৰ গাঁৱৰ মানুহই নাই এই যে আমাক যে অভিযোগ দিলে এইটো নহয় মিছা কথা এইটো